जाफैदों जोंनि एक्स फरायसा आरो दानि फोरोंगिरि सोमावसार मुसाहारि मान बावफैदों फोरोमदाव बसुमतारी दहाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गोबावनि उनाव दिनैनि भिडिअ फिन बरायबाय ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो जोंनि गामिनि बैनारा गामिनि एलपि स्कुलाव गोदो जेराव फार्स्ट फरायदोंमोन गिबि सार ना इयो सारा गिबि माने सारमोन आरो सासे दा गाहाय फोरोंगिरिमोन दा बर्तमानसिम होमबाबो नोंनि गिबि सार नङा होमबा बिसोरनो आरो जाहा गथ'मोना फैफागासिनो दंथिंजाय नै गिनानैनो दा फैफिननांगोनसै रिटायारमेन्ट दे आरो जेनेबा बिथांनि रिटायारमेन्ट ओमफ्राय जों गाबोननिफ्राय दा दोनहैगोन गाजा गोमजानो बेन पार्टि दं दा खस्थ' जायो इसोरजों गारि सारि लांफानोबो हाया आया मा जागोन दालाय जोंलाय गेजेराव नुदोंना इखो जों न'आवसो फैफिनबाय इखो बेरा होथेजोबनानै गालांनो हाबासो थांनो हासिगोन गारि सारि इयो साइड जानो रोङाना बारा बाहाराव लाङा इखो ओंखायनो उपाय गैया नै मानैबो साला डिस्टार्ब नोंसोरखौ टिं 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 लावथि होनो फै फै लाव बेरायाबा बाथिं थाखो दा फैदों दै साला दरजाखौ बन्द' खालामना होनबाय खार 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 नै जोंहा गिदिरफोर हाय होनदों स्कुलाव नों थाङा ओरैबायदि खस्थ' स्पिडआव थाबायबाय ओरैनो लेट जाखादों लेट ओंखारखाबायमोन ओमफ्राय आरो खस्थ' फैखाबाय खस्थ' दोनहैबाय दायो थांगासिनो आइबो उनथिंजाय फैगासिनो ओइनि फै फै आइ दा मोसानायफोर नुनाय नङा जा बेनिफ्रायनो मोसागासिनो खाथियाव मोसाहैनांगौ इयाव आबै ना आबै थ' बेयाव थ' आबै थाङा नों थाङा आइए थाङा नामा ओंखायनोथ' फै बेयाव मोसानो फै बोरायदो मोसानो फै देलायना जुलि फै सारखौ बरायना लायबायनो न'निफ्राय जों सफैयासैनो कुटुमोनखौनो दोनहैफिनगौ मानि नै लाबोबाय जों ओइ नै सार फैबाय सिखारना होबा सार बैनारा कसारिपारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगेदेर मुस्रि सुम्बुराम बर' सार बिथांजों लोगोआव सफैफानो हानाय PRPC PCDCनि चेयारमेन समाज सिबियारि मानगेदेर मुस्रि सुक्राचार्य मुसाहारि आदाखौ दिनैनि बे बिदाय मेलनि आफादखौ सामलायलांनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो बिथांखौ लोगो लोगोनो जोंनि फरायसालि सामलाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय दासो नुदों मा लाथ'नांगौ मानगोनां गाहाय फोरोंगिरि
मुस्रि गोनां सुमबुरां बर' सार बिथांखौ दान्दिसे सिखारनानै गावनि सिनायथिखौ लानांगौ आरो आर'नाइजों बरायखानांगौ साबायखर थाबाय सारनिसिम दायो आङो बिनि उनाव मानखौ बावफायनो सिरिनानै आं गुरै खावलायबाय दायो जोङो मान बावगोन फरायसालि सामलाय आफादनिफ्राय दायो सारखौ गामिनिफ्राय मोनसे मान बिलाइ होनायजों सनमान जासिनो नागिरदों आरो बेयाव फैनाय एक्स स्टुडेन्ट गामिनि रायजो राजा गार्जेनफोरा आर'नाइफोरजों मान बावनानै खुलुमगोनबो बेयावनो आंबो सासे खुलुमगोन आरो एक्स स्टुडेन्ट हिसाबै नोंथांमोना नायलांबाय थादो लाथों जिउ लाथों सुमब्राम बर'नि जिउ लाथों सुमब्राम बर'नि जिउ लाथों सारनि फरायसालिफोरनिसिम दा मान बावगासिनो दङ गार्जेननि हेफाजाबजों सारनो एसे बेटिक्रम जादों बिथांनि माना गामसा फैदों जोंनि एक्स फरायसा आरो दानि फोरोंगिरि सोमावसार मुसाहारि मान बावफैदों फोरोमदाव बसुमतारी बारग' फरायसा कमला बसुमतारी प्राणजित बसुमतारी जों कमला होननानै गाबज्रिदों प्राणजित बसुमतारी आशीर्बाद लाफैदों फुंखा सरगियारि बारग' फरायसा आसारि भुपेन्द्र बर' गार्जेन फिसाज्लाया सारनि मोनसे समनि फरायसामोन बिथाङा मान बावफैदों दिदोम नङामोन दिदोम मुसाहारि बाबु फिसानि जानानै मान बावफैदों जोंनि आफादगिरि कुवेरगुसि VCDC चेयारमेन आरो सुक्राचार्य मुसाहारि बिथांखौ मान बावलांबाय बे बिदाय सानाव दिनैनि बे गोजोन सानाव नों गुरुखौ बिदाय हरनाय जाबाय नों अनसुला फोरोंगुरुखौ बिदाय हरनाय जाबाय नाथाय अराय समनि थाखाय नङा दान्दिसे समनि थाखायसो फोरोंबाय नों गुरुआनो
दायो सारमोननि बिबुंथि जोबखांनानै सारखौ न'सिम दोननो थांसिगोन गासिबो मोसा मोसा रंजानानै मोसादो दायो स्कुलनिफ्राय बिदाय सारखौ न'सिम दोनहैनो एकदम रेडि गासिबो बेटारि गारि दियाय गंनै ओरै कारफोर दङ माखासे बाइक स्कुटिजों थांखागोन दाबो स्कुटि लाबाय ने दायो सारमोननि गामियाव सफैबाय ओमफ्राय मोसानानै रंजानानै बरायदों मन्दिराव थानसालियाव खुलुमहोग्रोगोन ओमफ्राय न'सिम मोसा मोसा बराय लांसिगोन आरो दा बिखुनजोफोर गासिबो बिखुनजोफोरानो जि सिख्ला सिख्लाखा समान समान नुखायो नै बेफोरावलाय समान समानै आंखौबो मोजां सिख्ला सिख्लासो नुखायो गारि फैनायानो जोबाखै दाबैनो गामिनि समायना समायना सिख्लाफोर दासो लोगो मोनदों बर' सासेया दासो लोगो मोनदों गामिनि सिख्लाफोर बेङा होबाय मोजां दामना उन्दैया जोबबाय साइसनि बिबोनांफोरलाय आंथ' सिगां बेबायदि इदि रिटायारमेन्ट नुफेराखैमोन थांफेराखैमोनबो ओमफ्राय इयाव ओरैबायदि थांबायबो नुबायबो माने लोब लोब मानसि ओरैबायदि दोनहैग्राफोरबो बुरजा बरायग्राफोरबो बुरजा ओरैबायदि रंजादों माने मानसिफोरा मोसानो जायगा गैया थेवबो मोसाबाय थादों बरायबाय थादों ओरै सफैना जिरायबाय ओमफ्राय गामिनिफ्रा मान बावगासिनो गासिबो नै मोननाय आरो दिनै बे समाव थुबुर जाफैनो हानाय बिथांनि न'खरजों हांख्रायजानाय
मानगोनां आलासि नोंथांमोन बैनारा गसाइपारा गुदि फरायसालिनि जों दायो ओंखाम जानो नागिरदों गेलायलायगासिनो ओंखाम जानो ओंखाम जानोसै ओंखाम जाबाय ना नै दायो आइमोन सारनिफ्राय बिदाय लाहैबाय माने जों दायो न'आव थांनोसै जाहांबाय थांनो रेडि ओमफ्राय लोगोफोर दायो न'आव सफैबाय आइ गिन्दिरिया गोलैलायदों नोंसोरा मा फैबाय आं फैबाय माथो होना फैदो ने फैबाय नोंसोरा माथो होनो नै इसिनि गोजौआव गाखोना फैदो इयो नै फिस्लायलायनाय माथो होनो ओमफ्राय दायो फैबाय आइमोन सफैयाखैनो आइमोना बेटारि गारियाव फैदों आं आइ उन्दैजों स्कुटियाव फैबाय नालाय थाब सफैबाय ओमफ्राय सासेयाथ' जोंना सारा दहायनो फैदों मिथिं जोबखांनानै डाइरेक्ट गामिनिफ्राय इयो न'आव फैखाबाय जों सारखौ दोनना फैबाय इसोरनि न'सिम ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो बाय बाय